मोजां मोननायावथ' आंबो थगायजादों, मोजां मोनलायनायाव आंबो गुबुनजों दुखु होजादों, नाथाय आं माब्लाबाबो निसानि जिरादखौ आखाय होआखै। मोजां मोननायनि थाखाय आंबोथ' निसाजों समखौ बारहोनो हायोमोन, नाथाय आं बारहोआखै, मानोना गिनायबो दङमोन आरो न'खरनि फारसे साननाय दङमोन। मोजां मोननायाबो जोबोर सोमोनांथाव, सोरखौबा थार लामा दिन्थियो आरो सोरखौबा लामाखौनो खोमायो। बे सायरिनि गेजेरजों आं मोनसे मेसेज होनो सानदों, जेराव आथिखालनि लाइमोनफोरा मोजां मोननायनि थाखाय गावनि जिउखौनो फोजोबनानै लायो। मोजां मोननायाबो मोनसे निसासो, बेखौ बांद्राय लायोबा बेबो सानसे बिसो जालाङो। बिनिखायनो मोजांखौथ' मोन, नाथाय एसेबां मानि मोजां दामोन जायनि थाखाय नों गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ गारना सोरगोआवसो थाहैनो गोनां जायो।